दोंसेल' बुंनांगोन खोथायानो नै बेवहाय फिथा एवना लादो ओमफ्राय गय फाथै मा नांगो सब लाखाजोब्बाय आरो ना सा एवनानै एकदम रेडि ओंख्रि थांनानै संहैनांगौल' मैगं थाइगं लाखाजोब्बाय माइरंबो लाबाय बस्थायाव गोबावैनो जागोन नालाय गोबावैनो लाखादो बस्थाखौ ओमफ्राय ओंख्रि संना लाखादो मोनसे बिलाइजों ना ओमफ्राय जों थांगासिनो बेसेबा खुवा बोथोरानो एकदम नुहुरा गोजानाव गोजां बोथोरनि माइ गायनाय नालाय मेसें बोथोरनि ओमफ्राय दा सुइटारखौनो गारलायाखै आरो ना इमान थान्दा सुइटार गाननानै फार्स्ट टाइम माइ गायगोन आरो ना लोगोफोर जि थान्दा गुसु आरो दैयाव गाना बोरै गायगोन मिथिला आरो नायलांबाय थाबानो जाबाय लोगो ओमफ्राय नै खोथिया नै लोगोफोर नाय जोंहानि खोथिया माबायदि अबस्था नोंथांमोना नुनानै मिथिखानांगौ माबोरै फुनायाव माबोरै जादों बारा तान नङा आरो ना बारा गोराथार नङा रोदाया गोलाव नालाय एसे गोरा आरो ना ओमफ्राय जोंहा बिथाङाबो फुदों दिनैसो फार्स्ट टाइम खोथिया फुफेरदों दै बे लाइफआव ओमफ्राय आंहा एसे एक्सपिरियेन्स दंखायो आरो थेवबाबो बेबायदि गाहायद्राय खोथियाखौ आंबो फुनो मोनफेराखैमोन ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम फुदों आं ओमफ्राय नै जोंहानि फोथारा बेनो बेवहायनो गायजोबगोन एकदम मानसि नुहुरनायालागि बेवहाय दा दै होबाय दङ आलि बिदा दानबाय दङ हालेवबाय दङ लोगोसे हाग्रा ओरै बासिबाय दङ ओमफ्राय नै खामलाबो साबलादो ओमफ्राय जों हौवा हिन्जाव ओमफ्राय जोंहा न'निबो फैबावनो लागा फैथ'वाखैयानो जों फुग्रोबाय दङ जों दा गासै हानायखिनिखौ एकदम फुनो जुजिबाय दं आरो ना खोथिया आइ गैथ्रा इसेबो आइयानो गैया हायानो फैलायलाया